Hi guys, नै जोंना सरस्वती फुजा जाहांबाय ओमफ्राय नै ओरै लब्बाफोर दङ ओरै जाम्बाफोर दङ नै ओरैहाय जाम्बा मेकआपखौ आं बानायो मेकआपनि ना बानायो गाइस नै नैबे जोबोर हेन्डसाम बिथाङा जोबोर हेन्डसाम आरो सामफ्रामबो दुगैयो ओमफ्राय नैबेनो नांसिगौनो दे बिनाला जाम्बा बिनाला सोरसिजों बिनालाखा नै बडि बिल्डार दङ जोंना फंबाया बेजों ओरै माबा नो खोंनाया जोंना फुजाया जोब्बाय लोगोफोर दा जों प्रसाद जानोसै जोबोद ओंखामबो उखैबाय नै बिदिबो जायो खिन्थु सोनायखौल' मिथिगौ माथो हनै जानाय समाव रायलायबाय नै प्रसाद जाखांबाय दायो खिस्रि जानोसै जोंना जानायनि आइटेमा खिस्रि दङमोन दा बेखौनो जानोसै जों फुजा जोबखांनायनि उनावहाय बे फट' लानो जा बाथौआव गाइसफोरखौ माबायदि नुयो होनबायाबा सोरखौ होनो होनबाया एसामिसलै ओमफ्राय आंनि गेस्टखौ रोंलाय दे बेस्टलै नंगौ नङा मामालै ना गोरलै गोरलाम बेफोरबायदि जोङो एसामिसफोरनि साजायनायाव थांनो नागिरदों एसामिसफोरना मालाय नोगोद मोजां साजायदों